বিটিচিৰ নিৰ্বাচনৰ বাবে সাজু হ'বলৈ আহ্বান জনাইছোঁ। বিটিচিত যোৱাবাৰো আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলোঁ, এইবাৰো বিটিচিত আমি নিৰ্বাচনত অকলে UPPL हारसिं जाबायब्रा UPPL लोगो गैला दा बेनिखायनो UPPL दिनै गोदाव सोराव जागासिनो दं। दा दिनै बिथांमोननि सिगाङावहा बेसेबांबा गिदिर मोनसे दैमा दङ, बे दैमाखौ बारनो थाखाय सोरनिबा आखाइ हमनानै बारनो हायो नामा? दिनै UPPL बेबायदि माने नागिरबाय थादों होनना जों अनुभव खालायो, जों फिलिंस खालायो आरो। मानोना BJPआथ' थांनाय 30 तारिख जुलाइआव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंखाबाय जे जोङो 2025 हारसिं हारसिं इलेक्शन गेलेगोन। दा दिनै UPPL हारसिं इलेक्शन गेलेनो हानायनि कुनु मोनसे बिथांमोनाव केपासिटी गैया। हेलो लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों बुजिबाय जानांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव जा मोननै पार्टी दं, बे पार्टीनि गेजेराव जिबायदि सोंनाय फिननाय सोलिगासिनो दं फैगौ इलेक्शननि थाखाय, बेयाव जोंनि BPF पार्टीया UPPL पार्टीखौ जाबायदि फैगौ इलेक्शननि थाखाय बाथ्रा बुंदों, बैफोरो नंगौना नङा आरो जामारगोन नामा? बिदिबा बिथांमोना सोरजों लोगो जागोन? बैफोरनि बागै जा बाथ्रा बुंदों, फैदो लोगोफोर बिदिबा आरो मा बुंबावनो सानदों खोनासंदिनि। आरो जायनि थाखाय बिथांमोना सोरजोंबा लोगो जानानै सरकाराव थाफानो हायो नामा, बेबायदिसो लामा नागिरगासिनो दं UPPL दोला दिनै। खारन बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि जि बिसास, जि मोनसे बिसास आरो परिबर्तननि थाव जों बिथांमोननो 2020 सनाव रायजोफोरा UPPL भट होदोंमोन। दिनै बे बिसासखौ बिथांमोना दिनै मावफुंनानै दिन्थिनो हायैनि थाखाय रायजोफोरा आरो बिसोरखौ फोथायला। रावबो दिनै UPPL भट होनो हाला आरो दिनैनि तारिखाव इलेक्शन जायोबा UPPL साब्रै साबानि बारा देरहाया बिथांमोना। एलायन्सनि खोथा सावरायनाया नंगौ, दिनैसिम खेबथाम सावरायबाय आरो गिबिसिनाव एबसुनिफ्राय फैनाय जि प्रप'जेल, दा बेखौ BPF दोला वेलकाम खालामनानै बिथांमोननि खावलायनायखौ सनमान होनानै दासिम खेबथाम सावरायनाय जाबाय आरो BPF दोलोनिफ्राय साथाम जोंनि सेनियर दैदेनगिरिफोरखौ सावरायनो थाखाय दायथ' होनाय जादोंमोन। नाथाय गेजेर ससेयाव जोङो मोनसे खोथा नुनो मोन्दों जे UPPL दोलोनिफ्राय मोनसे प्रपागान्डा आरम्भ जादों। जोङो खोब पजिटिभलि खोथाफोरखौ लादोंमोन, नाथाय UPPL दोलोनि सानैसो दैदेनगिरिनिफ्राय ओरैबायदि मोनसे माने प्रपागान्डा दिहुनना होदों बिथांमोना जे हाग्रामा महिलारिया दिसपुराव थांनानै मिनिस्टार जागोन, शिबा प्रमद बर'आसो जागोन, बेबायदि सावरायफुबाय थानाय समाव बिथांमोननिफ्राय प्रपागान्डा ओंखारनाय लोगो लोगोनो जोङो बिथांमोननि सायाव एसे सन्देह जादों आरो जे सावरायनाया नंगुबै गोसोजों सावरायमारदों ना BPF दोलोखौ गाज्रि खालामनो, धंस' खालामनो थाखायसो माबा मोनसे बिथांमोना हाइडेन एजेन्डा लानानै जोंजों सावरायफ्लादों। दा बिनि सायाव जोंहा गोबां माने प्रश्न बिथांमोननि सायाव जोङो सिखारदों। दा बेनिखायनो जोंथ' लुबैदोंमोन जे सावरायनाया इन द ट्रु सेन्स मोजां रोखोमै सावरायनाय जाथों, BTC जौगानायनि सार्थआव सावरायनाया जाफुंसार जाथों, BPFनिफ्राय जों बेखौ लुबैदोंमोन। नाथाय बिथांमोननिफ्राय बेबायदि जेब्ला प्रपागान्डा ओंखारबाय, दा बिथांमोननि सावरायनो लुबैनाया नंगुबै सावरायनाय ना ओरैनो खालामफ्लानाय ना BPF दोलोखौ फोजोबस्रांनो थाखाय माबा मोनसे हाइडेन एजेन्डा दङ नामा? दा बिथांमोननि सायाव जोङो बेबायदि माने साननो गोनां बाध्य जादों। मावनो हादों होनना बुंब्लाथ' जों मा एग्जाम्पल दङ? दिनैनि तारिखाव UPPL मावनो हादों होनना बुंनो हानाय एग्जाम्पल जोङो क'क्राझार, गसाइगावनिफ्राय लानानै आप टु उदालगुरिसिम मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव नागिरब्ला जोङो बिथांमोना मावनायनि मोनसे एग्जाम्पल जों नागिरना मोना। मबे इन्स्टिटिउसनखौ गायसनखौ बिथांमोना? ना दिनै इन्जिनियारिं कलेज बानायनो हाखो, ना दिनै CIT बायदि माबा मोनसे टेकनिकेल इन्स्टिटिउसन बिथांमोना बानायनो हाखो, ना मोजां मोनसे हस्पिटाल लुनो हाखो, ना दालां लुनो हाखो, पार्मानेन्ट डेभेलपमेन्टनि थाखाय मा मावखो? जोंथ' दिनै नागिरनो मोनाखै, एग्जाम्पल गैया जेरावबो नागिरब्लाबो बिथांमोना मावदों होनना बुंब्लाबो जों एग्जाम्पल नुनो मोना। खै किल'मिटार पाका लामा बानायखो, खयथा दालां बानायखो, खैथा फ्लाइअभार बानायखो, दिनैथ' जों नागिरनानै मोना। माखौ मावदों होननानै बिथांमोना बुंबाय थादों, जोंथ' नुनो मोनाखै। बिथांमोननि मावनाय समनि सरकारनि पिरियडआ दिनै सारि बोसोर बारबाय, इलेक्शन जानो बारा समानो गैला आरो मा मावबोगोन? समानो गैला। बिथांमोना बुंदों मावदों, मिशन भिजन बायदिसिना फोसावबाय थायो। अबे मिशना साक्सेस जाखो? साक्सेस जानाय एग्जाम्पल जों दिनैनि तारिखाव नागिरनानै मोना। गावसोर जेसेबां बुङा मानो रायजो राजा बयबो दिनै मिन्थिगौ आरो दिनै बेनिखायनो बयबो रायजो राजा बुंदों जे दिनै BTCखौ जौगाखांनांगौबा हाग्रामा महिलारिनि अनगायै आरो गुबुन रावबो बाहायखौ माने जौगाखांहोनो हानाय नङा। बिथांनि सायावल' जोंहा फोथायनाय दं। बेखौ दिनै ग्रासरुट लेभेलावबो रायजो राजाफ्रा दिनै सावरायगासिनो दं। सान्थि परिबेगा अब्लासो बुंगोन जोङो जेब्ला साफ्रोमबो सोमावसारग्रा NDPनि हाथियार लाना सोमावसारनाय साफ्रोमबो सुबुङा दिनै जेलनिफ्राय उदां जाब्ला जों सान्थि जाबाय होनना बुंनो हागोन।
दिनैसिमबोथ' गोबां दैदेनगिरि रन्जन निमेख्रिखौ लानानै आरो गुबुन गुबुन गोबां दैदेनगिरिफोरा बिथांमोनाथ' दिनैसिमबो जेलाव दङना दा बिथांमोनखौ बख'नायनि थाखाय मा प्रसेस खालामदों बिथांमोना दिनैसिमबोथ' जोङो माने UPPL जों दैदेनजानाय बे BTC गभर्नमेन्टखौ नैबे सारि बोसोराव जोङो जेबो बेबस्था लानाय अफिसियेल जों दिनैसिमबो मिथिया अनला ओंख्रि नारजि ओंख्रि आर'नाइखौ GI टैग खालामबाय बेजोंल' जौगायाब्रा बे जोंनि आइडेन्टिटिखौ मोनदों जों थिगानो आर'नाइयाथ' दिनैनि खोथा नङा गोदोनिफ्रायनो बर'फ्रा बेखौ ट्रेडिशनेलि मोनसे जोंनि ड्रेस हिसाबै जों बाहायबोदों जानाय ओंख्रि जेनेबा अनला नारजि बायदिसिना बेखौ जोङो आनअफिसियेलिबाबो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोना जाबोबाय थादों सोलिबोबाय थादों बे ट्रेडिशनेलि दा दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बिथांमोना GI टैग खालामदों बेखौ जोङो मोजां मोनदों खिन्थु बेखौल' मावब्लानो जे हारिया माने मावनो गोनां जेबो गैला बेबायदि खोथा नङा बेनि अनगायैबो जोंहा मेजर माखासे इस्युफोर दङ जेरै सोलोंथाइनि बिथिङाव हेल्थ सेक्टरनि बिथिङाव आबादनि बिथिङाव साख्रि बाख्रि होनायनि बिथिङाव अबे बिथिङाव बिथांमोना माने मावनो हादों बेफोरखौथ' मावनो हायाखैना बिथांमोना दा दिनै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ जेरैबायदि जानांगौमोन जेरावबो गैया मावनो हायाखै बिथांमोना खालि कागज कलमै लेक्सार होबा खोथा मोनो माने डेभेलप जाया BTCआ दा बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरनि गोसोखौ जों मोनदांबाय जे बिथांमोना बयबो दिनै फिन हाग्रामा महिलारिनि सरकारखौ नागिरफिनदों आरो 2025 सनाव हाग्रामा महिलारि सारा BTCखौ फिन सालायफिननो हानाय जोङो मोनसे गोहो मोनगोन आरो एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार सालायगोन BPFआ दिनैथ' UPPLआ हारसिं जाबायब्रा UPPLआ लोगो गैला दा बेनिखायनो UPPLआ दिनै गोदाव सोराव जागासिनो दं दा दिनै बिथांमोननि सिगाङावहा बेसेबांबा गिदिर मोनसे दैमा दङ बे दैमाखौ बारनो थाखाय सोरनिबा आखाइ हमनानै बारनो हायो नामा दिनै UPPLआ बेबायदि माने नागिरबाय थादों होनना जों अनुभव खालायो जों फिलिंस खालायो आरो मानोना BJPआथ' थांनाय 30 तारिख जुलाइआव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंखाबाय जे जोङो 2025 सनाव हारसिं इलेक्सन गेलेगोन दा दिनै UPPLआ हारसिं इलेक्सन गेलेनो हानायनि खुनु मोनसे बिथांमोनाव केपासिटि गैया आरो जायनि थाखाय बिथांमोना सोरजोंबा लोगो जानानै सरकाराव थाफानो हायो नामा बेबायदिसो लामा नागिरगासिनो दं UPPL दला दिनै खारन बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि जि बिश्वास जि मोनसे बिश्वास आरो परिबर्तननि थाव जों बिथांमोननो 2020 सनाव रायजोफोरा UPPL भट होदोंमोन दिनै बे बिश्वासखौ बिथांमोना दिनै मावफुंनानै दिन्थिनो हायैनि थाखाय रायजोफोरा आरो बिसोरखौ फोथायला रावबो दिनै UPPLनो भट होनो हाला आरो दिनैनि तारिखाव इलेक्सन जायोबा UPPLआ 7 बारा देरहाया बिथांमोना